गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। चिरां जिल्लानि सावस्रि बिफाना चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय सान्तिपुर स्टेट डिस्पेन्सारि देहा फाहामसालियाव 5 बोसोरनि गाहायाव थानाय गथ'साफोरनि पलिअ' दौनायनि हाबाफारि बेखेवदों। चिरां जिल्ला सावस्रि बिफाननि एडिसि फिरदौस आलम शेख बिथाङा पलिअ' दौनाय हाबाफारि बेखेवनायनि फिथाखौ हास'नानै होदों। लोगोसे हस्पिटालाव पलिअ' दौनो लाबोनाय गथ'साफोरनो पलिअ' दौवो। चिरां जिल्ला सावस्रि बिफाननि जइन्ट डिरेक्टर रेहेना बेगम उत्तुल दास, डिस्ट्रिक्ट इमिउनाइजेसन अफिसार आशा अंगनाबादी आरो देहा बिफाननि गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफ्राबो बाहागो लायो। गेरुवा दख'रा ब्रह्म धोरोम आफादा खुंगा 46थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो लाहार फाहार। गेरुवा दख'रा ब्रह्म धोरोम आफादा उदालगुरि जिल्लानि महलियापारा ब्रह्म मन्दिर लांगोनायाव फैगौ 16-17 डिसेम्बराव बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो साखाफारा जादों आरो ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजाफोरखौ बानजाय आफादनि नेहाथारि बिरखां बसुमतारिया जथुम्मायाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनो खावलायहरदों। दुखुथिया फामे गेवलां नार्जारिया आलाय सिलाय जादों। पेन्सार फरायसालियाव फोरोंगिरि मावबोनाय फिसाय सनारु नार्जारिया थैनानै थांनायाव आलाय सिलाय जानानै राहा नागिरदों। मख'जाथावदि बिजनि सबायझार सेनं सिखापारा गामिनि सनारु नार्जारिया 2008 मायथाइनिफ्राय भबानिपुर गोजौ फरायसालियाव पेन्सार फोरोंगिरि मावबोदोंमोन। थांनाय 2023 मायथाइनि 5 जानुवारियाव लोगोफोरनि ब्रा लेंहरनानै थांनायाव हरखाब एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमायो। नाथाय बेबायदि थासारियावबो लोगोफोरा सासेबो खबर लाफैयैनि जाउनाव बिजि फामे गेवलां नार्जारिया गुबुन सन्देह साननाय सोमजियो। दा फामे गेवलां नार्जारिया फिसाजो सानैखौ फोरोंनाय आरो न'खराव जेबो गैयिनि थाखायनो न'खर सामलायनायाव जोबोद अलखदाव गोग्लैदों। बेनिखायनो फामे गेवलां नार्जारिया आंखालखौ सुफुंना होनो थाखाय आसाम सरकार आरो दानि बिटिआर सरकारखौ हेफाजाब होनो खावलायदों। मानोना फिसाय सनारु नार्जारिया गोबाव सम पेन्सार फोरोंगिरि मावबोदोंमोन। बिटिआरआव ग्रेनेड खुबैनाय जाथाया सोराङाव फैबाय। क'क्राझारनि दतमायाव ग्रेनेड गारनाय जाथाया सोराङाव फैबाय। कमतापुर लिबारेशन अर्गानाइजेशन KL उदखारि आफादा ग्रेनेड खुबैनायखौ सिमान लाबाय। दखानदारनाव नोगोद 5 लाख रां दाबिनायखौ हरैनि थाखायनो गलायाव ग्रेनेडखौ खुबैदों। ग्रेनेडखौ खुबैदोंब्लाबो ग्रेनेडआ बेरेयाव जिउ रैखा जादों। दखानदारजों लोगोसे साखाथि फाखाथि ओनसोलनि सुबुंफ्रा। UPPL आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BPFआव 150निफ्रायबो बारा सोद्रोमाफ्रा जयनिं जाफैदों। लकसभा बिसायख'थिया गेजेराव गोबां सान दंबावोब्लाबो नाथाय बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्रा गावबा गावनि दोलोआव सोद्रोमा थिसनना लानायखौ मुखुब नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनैबो 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय खुंग्रिं गुदि BPFनि बानजायनायाव खुंग्रिंनि गेवलां फोथाराव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जायो, जेराव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 150निख्रुइबो बांसिन सुबुंफ्रा BTSनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा काम्पा बरगयारि, जेसुआ सुमफ्रामारि, BPF लाइमोन गांखं नेहाथारि कास्टम बसुमतारी नुजाथिनायाव BPF दोलोआव जयनिं जाफैयो। जथुम्मायाव बाहागो लाना कास्टम बसुमतारीया बुंदों, बिटिआर एकट जाखांनायनि उनावबो खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेबो मोननो हायाखै। बिटिआर एकट जाखांनायनि उनावबो खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेबो मोननो हायासै। प्रमद बर'आ बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय होनना बुंथियो। बेजों लोगोसे लाइमोनफ्रा BPF हानजायाव हाबफैनायनि सायावबो बुंथियो। गासैबो लाइमोनफ्रानो BA MA पास जाखांनाय गोजासो होनना बुङो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।